गाइस आङो बिजनियाव थांनानै फैबाय दायो आं काजलगावआव दङ लोगोफोर आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामखादों आं बहा थांदों बहा थाङाखै दा बेयावथ' खोन्थानो हाया स' आं दा बिजनिनिफ्राय फैबाय आं राजेन बसुमतारी सारनि माबायाव स्टुडिअ'आव थांदोंमोन सारा आंखौ इनभाइट खालामदोंमोन बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिगोमा राजेन बसुमतारीया बिथाङा गावनि लिरनाय माखासे बिजाब आंनो हरफाबाय गिफ्ट हिसाबै बड' राइटार्स एकाडेमि काजलगाव चिरां लिरनानै होदों होनाया बाट एक्चुअली बिथांनि न'आ बिजनियाव बुंनो थाङोब्ला नङा रियेलिटियाव जोंनि बर' हारिनि गेजेराव फार्स्ट निउस पेपार दिरुनगिरि होननानै जुदि सोंथि सोङोब्ला बेखौ सोंथियाथ' सोंखाबाय जानांगौ राजेन बसुमतारी बिथाङा इंखं पाब्लिकेशन दं बेहा बिथाङा ओमफ्राय बेयाव निउस पेपार मिल दं बिथांनाव ओमफ्राय साफायो बिथाङा आरो सरकारि बायदियानो होनजायो बेखौ ओमफ्राय बिनि गेजेराव दायो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन सेटेलाइट बिथाङा एप्लाइ खालामदों 1 लाखबो रां गारबाय होनना बुंदों दायो 1 इयारनि गेजेराव रिजाल्ट मोनो दा मोनसे जासिगोन आरो स्टुडिअ बानायबाय बिथाङा आं क्लिप एसे देखायनि पिक्सार बे बिथांनि स्टुडिअ बानायगासिनो थानाय बिराद गिदिर बिथाङा नाम्बार 1 सिगाङाव फार्स्ट फैबाय बे लिस्टआव जे निउस पेपार बानायनायावबो आरो दा टेलिभिजनाव जुदि सेटेलाइट जायोब्ला बिथाङा टिभियाव लिस्ट मोनोब्ला अब्ला बिथाङा फार्स्ट सेटेलाइट निउस लाबोग्राया राजेन बसुमतारी बिथाङा जागोन बिथांनि नै बिजाब हरनाय बिथाङा आंनो हरदों राजेन बसुमतारी गोबां मोजां बिथाङा आंजों गोबां मोजाङै रायलायबाय आरो बिनि गेजेराव जोङो माखासे मोगा-मोगि लानायखौ नोंथांमोना बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव नुनो मोनगोन बावैनो आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों लोगोफोर नोंथांमोना इसेबां दावराव जाबाय थानो नाङा जे बड'लेण्ड स्टेट मोनसिगोन एसेबां हांगामा खालामथ'नो नाङा येस फाइनाल स्टेजाव फैगासिनो दङ बाट बेखौ इसेबां दानो दावराव खालामथ' नाङा माखासे जोंनि एबसुनि दैदेनगिरि मानसिफ्राबो बेखौ पस्ट होगासिनो दङ बाट बिथांमोननि मेलेमाव गैया नामा बेफोरखौ दावराव खालामबाय थानो जाहांदों फाइनाल जेथिया ओरैनोथ' जागासिनो बुंगासिनो दंखायो गोदोनिफ्रायनो जे बड'लेण्ड स्टेट जासिगोन माने बुंनो गोनां मानि सिगां दावराव खालामनो गोनां स' नोंथांमोना एसे बुजि मा बुंदों मा मादों एसे ट्राइ खालाम जे बुजिनो स' ओंखायनो इसेबां दावराव खालामनाङा मानो होनबा जायोबाथ' मोजां जोंनि थाखाय मोजां मानोथो दावराव खालामग्रोनांगौ दा बे जानोसैयाव जुदि दावराव खालामोब्ला जोंनिनो प्रब्लेम जानला मोनला निउसफ्राव होनाय पस्ट खालामनाय मानाय एसे दैज' हमथ' लोगोफोर ओमफ्राय बिनि गेजेराव जुदि आं खबर मोनदों ओमफ्राय फाइनाल स्टेजाव सहैबाय होननानै ओमफ्राय बिनि थाखायनो आं बेखौ एमारजेन्सि भिडिअ बानायथारबाय स्टुडिअ गोबां मोजाङै दङ आं बेरायबाय स्टुडिअनि पिक्सार आं क्लिप एसे होनो सानदोंमोन ओमफ्राय बेखौ नायबानो जाबाय बाट बेसिकेलि स्टुडिअनि फुराथ' होजोबनो हानाय नङा दा बेनोखि राजेन बसुमतारी सारा मिटिङाव दङ दायो बिथांनि गारिया माने बिथांनि गारि जाय बिथाङा आंखौ बेयाव काजलगाव दोननानै थांबाय ओमफ्राय आङो दायो बिनिफ्राय न'आव थांनाय जासिगोन स' गाइस दावराव खालामनाङा बड'लेण्ड मोनबाय मा मोननै बड'लेण्ड आरो मोननै डिस्ट्रिक्ट बा जिल्ला मानो बिदि दावराव जाबाय थादों नोंसोरो जानो नाङा बिदि आरो बिनि गेजेराव सोरबा गोबां पस्ट होलागासिनो दङ एखेबारे आर'ज गाबदों जेबो नङा कि मोनबाय होननानै मानो फोसावगासिनो दङ फोसावनाङा मिथिबायना सिरि था दैज' हम जागोन ना दा बुंनो थाङोब्ला मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ बड'लेण्ड स्टेट बानायनानै दा माखासेखौ बड' कसारि अट'नमास काउन्सिलबो बानायनो हागौ दा ओरैबो बानायनो हागौ UTC बानायनोबो हागौ दा लिस्टआव माने एसे दैज' हम दावराव खालामनाङा दावराव जुदि जायोब्लाथाय बिराद हांगामा जागोन आरो बेयाव माबा जासिनलाय दा बेयाव आरो गोबां प्रब्लेम दङ बे एग्रिमेन्टआव सोरबा आफादा लानो लुबैयो बै आफादनो होनो नागिरा बै आफादा लानो नागिरो बै आफादा होनो नागिरा बेफोराव बिराद थायो आरो मिथिबायना बेयावनो आरो स्टप जालायगोन खामानिया लाखिलायगोन बेयावनो थालांलायगोन खामानिया बिदि जानो नाङा गासिबो आफादखौ आं खावलायो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला जायनो एग्रिमेन्ट होनो नागिरदों बेजोंनो होनो हो आरो गोबां मोजाङैनो एग्रिमेन्ट लानो होदों आरो नोंथांमोना लायाब्ला बिथांमोनजों फेस टु फेस थांनानै ओरैबायदि खालामनानै होदेरबाव ओरैबायदि लाबाव माने एग्रिमेन्टआव बेफोरखौ थांनानै रायलायहैथां बाट बिसोरनो लाहो ओमफ्राय जुदि आंबो लागोन बैबो लागोन जायोब्ला एग्रिमेन्टखौ गोबां प्रब्लेम जायो स' आं आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय बाथ्राखौ आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोबां नेबाय थादोंमोन जानांगौ मैयाहायबो बाट आं होनो हायासै आं अलरेडि खोन्थाखादों कि आङो बिजनियाव फैदों आरो हरजों हर फैदों राजेन बसुमतारी सारा आंखौ दाख्लैनो लेंहरदोंमोन बाट आं फैनो हायैनि थाखायनो आं हरजों हर फैनो गोनां जाबाय ओमफ्राय हराव फैनानै फुङाव सफैदों आङो 5:20 सफैदों 5:20निफ्राय आङो 6:00सिम आङो सारखौ डिस्टार्ब खालामासै सारा उन्दुदों होननानै बाट सारा उन्दुआ बिराद खामानि मावो राजेन बसुमतारी सारा बाट आंखौ कल खालामहरबाय बियो 6:00आवनो
ओमफ्राय प्रकाश सफैबायना होनना बुंहरबाय ओमफ्राय आं बुंबाय सार सफैबाय आरो बिनि गेजेराव मानोथ' कल खालामाखै माला सफैनाय होनना बुंबाय नालाय आङो दहायनो सफैदों ओमफ्राय मानो कल खालामाखै आं बुंबाय डिस्टार्ब होनो गोसो गैयामोन आङो नोंथाङा उन्दुबाय जानो सानदोंमोन आं बिदि नङा आं उन्दुवाखै बिथाङा भिडिअ शुटिं खालामगासिनो दंमोन अबेबा जायगायाव आं बे नामखौ बावबाय खोन्थादों आंनो नामखौ बाट आं गोसोआव खोख्लैबाय थाया माने खोनाबाय थाया नालाय गोसोआव खोख्लैयासै बिथांनि अफिसा बिजनि कलेजनि खाथियावनो जायो टाउनावनो आरोना इंखं पाब्लिकेसन स' गोबां मोजां रायलायबाय गोबां आबदार खालामदों केयार खालामदों थेंक इउ स' माच फर दिस आरो अनजिमा बर' माने आब'आ आंनो बे आर'नाइखौ हरदों गोबां मोजां बिराद गोलावबो आरो इंखं टेलिभिसननि माखासे मावथि टेलिभिसननि आरोना आरो लोगोसे इंखं दि बड'लेण्ड एक्सप्रेस ओमफ्राय बिनि गेजेराव सानसेयारि बड'लेण्ड जाय बड'लेण्ड निउस पेपार बिथांनि मावथिफोर पेपार मिल गोबां बेफोरखौ नायनानै बेरायनानै बिथांनि स्टुडिअ'खौ बेरायनानै आं फैबाय हरसे उन्दुबाय बेयावनो आं दिनै हराव बेयावनो उन्दुदों आरो दा सफैबाय आङो बेयावहाय काजलगावआव स' गाइस आं बेखौनो बुंनानै दोनथ'नोसै खुलुमनाय जासिबाय